दिनैनि शुटिंखौ माबायदि मोनखो मोजां एसे गोसा बुं मोजां ना मेकआप आर्टिस्ट दिनैनि शुटिंआ माबायदि थांखो माबायदि थांखो दिनैनि दिनालाय दिनैनि दिनाथ' जोबोद मोजां थांबाय मोजाङै ओरै सानैसो दङ जोंहा टेकनिशियानबो होनजायो मालाबा रलबो लायो बिलेननि टेकनिशियानावबो बाहायो नोंथाङा मा बुङो बिदिनोसै आरो आलां फालां माथो बुंबावनो दिनैनि दिना मोजां दा दिनाथ' मोजां बारग'लांबाय दा जोङो सेसेयाव दंफैयो मोनाबिलि जाबाय दा सुदा जोबहां फिसा मोनसे दंबावो बे टेक मोनसे जोबबानो थांसै जोङो डाइरेक्ट न'आव ओरैजाय दङ जोंहा बोफुबाय बोफुना थिगानो दा मोजां बर्थमान आसा खालामो बयबो नायनानै नोंथाङा मा बुङो मोजाङै जालांगोन सानदों आंबो दे खस्थ' होसैना खस्थ' होसैना नाय बिन्दास टेम्पल লগত মজা ফটো শ্বুট মাৰ দেখি পোৱা নাই বৰ কষ্ট मोनाबायबो बारा मोजां नुला बेखायनो जोंबो आवगायलांसै আজি শুটিং কেনেকৈ গ'ল শ্বুটিং যিমান যিখিনি আগবাঢ়িলে ভালে লাগিলে ভালে গৈছে আশা ৰাখিছোঁ ৰাইজে ভালদৰে আদৰি ল'ব আৰু আজিৰ কাৰণে আমি শ্বুটিংটো ইমানতে সামৰণি মাৰিলোঁ এতিয়া যাবলৈ এতিয়া যাম আৰু नोंसोर मा जादों हो थालिर जादों नोंसोर मा जादों थालिर बबासो एक्टरावनो थालिर जादों जोंहानो ओमफ्राय आं दा फराय जानो आं जायालै जाबा जाया जोब्बाय ना केमेरामेन बै स्कुल गेटआव फै बेखौ सिंगोल सालायनानै गारिजों ला मिथिबाय सिंगोल सालायनानै गारिजों ला सेल्फि ना थांदों स्कुलाव क्लास जादों नामा गैला दा मानसिफोर गैला दा गथ'फ्रा माने इउएनआव क्लास लादों क्लास लाबाबो हाबजायो फोरोंनो सोर नैबेखौ रायजोफ्रा नुनानै मिथिखागोन आरो बे दारि माबाग्रा नङा माथो खावलायाव आंलाय सानदों दारि साफा खालामग्रा नङाना बे खावलायाव फुंग्रासो आं फुंफेरनो मोनाखैबा आंनिया जालायबाय ना